माथो मोनलाय दोनैसो नुदों नायसाय नायदो माबायदि लायो मालाय सामावनो आरो खिथुजोंबो लादों मावनो नायनि बेजों मा मा लादों थालांसै नोंसोरो आयु लेट फसबानो दंजोबखायो सोरबा उन्दुनानै थांजाबाय थांबा नैबेयाव थादोंमोन दै गैयिखाय खारनो नागिरबाय नै दा नै आंबो बुरैखासिगोन नायाबानो मोजां मावा बिसोरो ओंखायनो नायै नायै थोननांगौ आरो नुबाय थाया नालाय नुबाय नोङो जेसिबि नायनो फैग्राफ्रा नै ओरैबो दं नुबाय नायदो माबायदि नुदों नुबाय ओइ सोबैसै सिगांखौदो माबायदि नाथो हरबावो नुबाय नों बिदिखौ नुफेरदों दाना फबफिनसै आरो मा मोनसेखौ नै मोनसे दंबावो फैदे मोनसे दंबाय ओमफ्राय नै जोंहा मोसानो सुरु खालामसैलाय है दानो हाखु दाखु मा थाखु थांलायनांगौ थांसै बिदि थानो मोना थांबावनोसैनो नै दामग्राया सोर बिंगार बायदिसो जोंना दामग्राया मोसानोसैलाय मानसियानो फैजोबखायाखैबा नोंसोरबो दसे नायफादोलाय मोसानो बाजैया मोसाया नै मेगना आद्रि बेना फिसौलाजों खुबैजादों नै बे आजायानो आबैखौ खुबैनानै मेगनाव नांहोदोंनो आबैखौ ने मेगनाव नांदों आजा आबैनाव नांदों हो नांदों अहाय नाङा अबाहाय नाङा गन्थङालाय गन्थङा खुगायालाय नोंनि खुगाया आजा नोंनि खुगाया नोंनि खुगायालाय हाथाया खुगा गैया नोंना हाथायबो गैया दां हाथाय दं ने हाथाय दङ ओरैनो हाथाय खिथालाय नै एसे खिथाहरनांगौ नै सिङाव नांहैयाखै ओइ खुगाया दे होबाय जोंखौ ओरै खायथा थानोसै न'आव थांसै दाना साहा सुहा लोंहैनोसैलाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय